थांनाय साननैसोनिफ्राय अखा हाबाय थानायनि जाउनाव चिरां जिल्लानि खायसे ओनसोलाव दैबाना जादों। नांगोलभाङा दैसानि दैया गोबां बांनायनि जाउनाव दैबाना जादों गामिफोराव। दैबाना जानायनि जाउनाव ओनसोलनि लामा खुरखानायजों लोगोसे गामिफोराव दै लोमसावदों। गामियाव दैबाना जानायनि थाखाय गामिनि मानसिफ्रा जेंनानि मोगा-मोगि जानो गोनां जादों। साननैसोनिफ्राय अखा हाबाय थानायनि जाउनाव भुटाननिफ्राय बोहैख्लायबोनाय दैया दैबाना खालामदों। भुटाननि सिमायारि गामियाव दैबाना जानायनि थाखाय दैया न'आव हाबनायाव खहा जाजानो गोनां जादों गामिनि मानसिफ्रा। फारसेथिंजाय बेबादिनो चिरां जिल्लानिनो आइ दैनि दैयाबो बांनायनि जाउनाव गोबां खहा खालामदों मादारपुर, सिसुबारि बायदि गामिफ्रावबो।